बियो जोबोर सिरियास मेटार बिटिआर सुक्तिनि सागानगिरि हिसाबै आरो साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै जोङो बिथांखौ लांदां अख्राङाव जोंबो लुबैदों। बिथाङा जेलनिफ्राय गनानै मोनसे गोजोननि थाखाय आरो खामानि मावफिननायखौ जों लुबैदों। दा बेखायनो जोङो फेलें जानाङा, जोंनि गोसोआव दुरबल जों साननाय लायाखै। जोङो बेनि थाखाय सरकारि भाबैबो जेसेबां हागौ एसेबां बेनि सायाव खामानि मावगासिनो दङ आरो जों थाजासिम बे खामानिखौ जों मावफुंलांगोन। नोंथाङा बे एसेमब्लियाव माबायदि दाबि दैखांनो सानो? दाथ' एसेमब्लि गैया। एसेमब्लि जोंहा मोनसे लेजिस्लेचार कमिटि थायो। जों मोनफ्रोमबो आयदाफोरनि सायाव लेजिस्लेचार कमिटिजों डिसकासननि गेजेरजों जोंहा एसेमब्लियाव राइज जायो। जों बेनि सायावबो डिसकासन खालामगोन। नेक्स्ट सेसन दङ जोंहा बेवहाय। नेक्स्ट सेसनाव जोङो नैबे मोनसे इस्युनि सायाव कुइसनखौ जोङो राइज खालामनो थाखाय जोङो जोंनि लेजिस्लेचार टिमनि गेजेराव जों सावरायगोन। बेनि सायाव जोङो निस्सय जों बेनि सायाव राइज खालामगोन।